दिनै उदालगुरियाव सुबुंगौमा आरो बे सुबुंगौमानि गेजेरजों नोंथाङा इउपिपिएलनि सोमोन्दै मा फोरमायनो नागिरदों? उदालगुरियाव दिनै फैनानै आं नुफैदों जेबादि हाजार हाजार मानसिफोर बाहागो लादों। बे भैरबकुन्दनिफ्राय गबिन्द बसुमतारिया देरहालांगोन खाथां, हरिसिङानिफ्राय सन्जय स्वर्गियारि देरहालांगोन, सानजारां डक्टर नीलोद स्वर्गियारि रौतानिफ्राय आरो बेनिफ्राय हासनाय सेरफांनिफ्राय दीपक बराल आरो बेनिफ्राय रुजु मुसाहारि धनसिरिनिफ्राय बे देरहानायफ्रा फ्राय खाथां जाबाय। खारन दा गामि गामि बिपिएफनि जिथु परिस्थिति जोबोद गाज्रि थासारिया गासिबो बिपिएफ गारि गारि इउपिपिएल जाजोबगासिनो दं। साननैसो बिजेपि मोनसे हावा जादोंमोन। दा बिजेपियाबो गोबां बिजेपि गारनानै इउपिपिएलआव हाबगासिनो दं। दा सोलायनाय नांगौ। मानो होननानै बुङोबा दिनै गुबुन हान्जाफोरा मोनसेबो एजेन्डा गैया। इउपिपिएलखौ रायनानैनो इलेक्सन गेलेदों आरो क्षमता मोननो थाखायनो इलेक्सन गेलेदों। खिन्थु इउपिपिएलआ दिनै मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावदों जे जाहैबाय बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनांगौ। बिटिआर सुक्तिजों सोमोन्दो दङ सिमा बारायनाय आरो बेनिफ्राय एनडिएफबि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन होनाय, मुंख्लं नखरफोरनो मदद होनाय, जौगाखांनाय लाबोनाय 1,500 कोटि थाखाखौ लाबोनानै जौगानायनि खामानि मावनाय, मोनबा इउनिभारसिटि गायसननांगौ, इन्जिनियारिं मेडिकेल कलेज बेबायदिनो गोबां। फारसेथिङै जाहैबाय दुर्निति, रां जाख्ल'नायखौ होबथानायनि थाखाय खामानि मावनांगौ। बे थांखिखौ लानानै इउपिपिएलआ दिनै खामानि मावदों। बेराफारसेथिं जों नुदों सानसुमा गंगुर बसुमतारिया दिनै बिटिआरनि माखासे रिभिउ खालामजेनदोंमोन, नाथाय दिनै बिपिएफनि जानानै गोबां जायगायाव फोजोबदों। मा बुंगोन? बिथाङा गावनि थांखि लानानै मा खालामदों आंहा बुंनांगौ जेबो गैया। गणतन्त्र बयहाबो अधिकार दं, नाथाय रायजो राजाया बबेया सैथो बेखौ नायगासिनो दङ। जों गोबां एफर्ट खालामबोबाय। जोंनि थांखियाव मोनसेबो एफर्टजों जों सौहैयाखै। बिथां खालामनाय, उनावहाय हाग्रामा खालामनाय, दिनै खालामनाय गासैबो एफर्टखौ नायोबा जों आलादा रायजो बिनाय हिसाबै आलादा रायजो बिनायनि खाथियाव जों सौहैनो हायाखै। आगानफा आगानै आवगायदों। दा बेखौ नायजोबनानै सिगांनि बबेबा एफर्टआ साबसिनमोन, नैबे एफर्टआ गाज्रिसिनमोन होननायनि खुनु भित्तियानो गैया, जुक्तियानो गैया। दा जोंहा आगानसे आगानै आवगायलांनांगौ। बिथांमोनहा जुदि मोनसे गिदिर थांखि इयुनाव जुदि दङबा मावनायनि, बे थांखिखौ लानानै मावलांथों। नाथाय दा बिटिसि इलेक्सननि समावसो बेफोर आयदाफोरखौ थिखांनानै बबेबा हान्जानि हेंथायै बबेबा हान्जानि थाखाय बाथ्रा बुंनाय बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा पियरलि इलेक्सननि थाखाय जादों होननानैनो लादों। बेखौ फोथायनाय नङा आरो। बेराफारसेथिं डक्टर अनजालि दैमारिया माने प्रमद बर'खौ ब्लेकमेलिं, आइजोफोरखौ ब्लेकमेलिं खालामदों होनना बुंदों। आङो बेक्तिगत भाबै रावनिबो हेंथायै बुंनो थाङा। आं बयखौबो सनमान होयो आरो बयखौबो अनोबो, आंनिफ्राय देरसिनफोरखौ। नाथाय रायजो राजाफोरखौ आं बेखौल' खावलायगोन, सोरनि लाइना थिग थांदों। दिनै जेनेबा बिटिआर सुक्तिखौ होननानै बुङोबा सोरनि सुक्ति होननानै बुंनाय जायो? बे जाहैबाय एनडिएफबिनि आरो एबसुनि मोननै आफादसो। बाहायथ' दस्रा आफादाथ' सुक्ति खालामाखै। आरो एनडिएफबि होनना बुंबा बे सुक्तिखौ दिनै अनजन दैमारियाबो सहि होदों, धीरेन बर'आबो सहि होदों आरो गबिन्दआ होदों, सावरायग्राया होदों। एनडिएफबिनि गासैबो हान्जायानो होदों। दा बे सुक्तिनि सायाव दिनै खोथा बुंनो थाङोबा एसे बेखौ आरो 10 बार साननो गोनां जे बे सुक्तिया गोरोन्थि जादों होननानै बुङोबा बयबो गोरोन्थि जागोन। बे सुक्तिखौ हाग्रामायाबो फरायदोंमोन। दा जों लुबैदोंमोन मा एबार जुदि बयबो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय खौसे आवगायबोयोबा खौसेयैनो सिगां लांजागोन राजनितियाव। नाथाय बे जायालासेनो दिनै बेबायदि आलदा आलदा जाबाय। दा ससियेल मिडियायाव गोबां मानसिफोरखौनो बिराद गाज्रि गाज्रि बाथ्रा बाहायनानै रायनाय नुनो मोनदों। आंनि खावलायनाया बेनो, खुनु हान्जाखौ इसेबां गाज्रि गाज्रि बुंनो नाङा, सोद्रोमथिखौ बारनानै बाथ्रा बुंनो नाङा। राजनिति बा इलेक्सना मोनसे हारि बा समाज दानायनि जोबथा गान्थि नङा, बे मोनसेल' गान्थि। गाबोन जों जयैनो हारिनि थाखाय खामानि मावलांनांगौ, समबो फैफिननो हागौ। ओंखायनो सिमा बारलायनाङा, रावखौबो इसेबां गाज्रि गाज्रि रावजों रायनोबो नाङा। आरो मोनसे राजनितिखौ मोनसे भेलु-बेस राजनिति खालामनोबा, मोनसे बेसेननि राजनिति खालामनांगौबा जोङो जुक्तिजों थांनांगौ आरो निति आदर्शजों थांनांगौ। बेनिखायनो एबार रायजो राजाखौ आङो खावलायनो जे सैथोनि थाखाय भट हो आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय भट हो। जुदि मावफुंनो हायाबा 5 बोसोरनि उनावहायनो इउपिपिएलखौबो बिदाय हो। खारन मावफुंनो हायाबा इउपिपिएलखौ मालाय मानो नाजावबाय थानो? खिन्थु मावफुंनोथ' सुबिदा होनांगोन, खाबु होनांगोन। बेखिनिखौ आं खावलायदों। दिनै बिश्वजित दैमारिया एमपिआ बुंबाय बिजेपिआव थांनाय, खिन्थु माने इउपिपिएलआव थाहैगौमोन।
देवजी ब्रह्मनि थाखाय फैयाखै होननानै बुंदों नायजा बेयो ओरैनो राजनितिक खेलासो जेबो नङा बेहा बिजेपियाव थांनायनि एजेन्डाया बेसेबांबा बोसोरनि बेसेबांबा आं मैया बुंदोंमोन जे माने मा होनो राष्ट्रीय दलाव थांनायनि आगोल बियो सानबावनांगौमोन आरो बे जोंनि ओनसोलारि राजनितियाव फैजागौमोन नाथाय बेखौ बुंनायनि उत्तराव बेयो बे जातीयताबादि धाराजों फैनाय मानसि हिसाबै आरो इमानुएल मोसाहारियाबो बेवहाय थांनायनि आगोल 10% खालामबा मोजांमोन आं बेखौल' खावलायदों आंहा बुंनो लुबैनाया मोनसे बिजेपियाव थांनानै जुदि गाव गावनि राजनितिनि थाखाय मोजां सिमां नुदोंबा बेबायदि जाफुंगोन बिथांमोनखौ आङो बुंनांगौ जेबो आंहा जेबो गैया दिनैसो आं गोदान खोनादों आंनि हेंथायैबो जेबो बुंफेरामोन जे दिनैसो आं गोदानै खोनादों सारा मोनसे खोथाखौ स्पष्ट खालामना होनो हागोन ना जितु बिपिएफ सरकारनि समाव बिटिसिनि सिङाव आरो बिटिसिनि बाहेरायाव जेसेबां एलपि स्कुल फैनाय थांबाय बिपिएफ सरकार फैनाय उनाव नोंथांमोना मा बेबस्था लागोन दा बिटिआर सोरजिदों दा माने बिटिआरनि बाहेरायाव आरो बेनि थाखाय दा जोङो देनांहाय बिटिआर सरकार जायोबाबो आसामाव मोनसे मिनिस्ट्रिया मोनसे डिपार्टमेन्ट थागोन जे ज'यैनाखि बिटिआर आरो बिटिआरखौबो डेभेलप खालामनांगौ थाखाय बबेबा मोनसे मिनिस्ट्रिया नायगोन दा बेवहाय जों ज' डेभेलपनि थाखाय फैगौ समाव ज' खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामो पलिटिक्सआव इरिलेभेन्ट बिथां मेया थांनाय दावाय बेनिखायनो बिथांनि खोथाया दिनै बर' समाजाव बर' पलिटिक्सआव सोलिया आरो दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिनि बान्दा हिसाबै दालाल हिसाबै खामानि मावदों बे जोबोद लाजिथावना जाय मानसिया जातिनि खोथा लानानै जातिनि सार्थनि थाखाय खामानि मावबोदोंमोन दिनै बिथाङा थाखानि थाखाय गावखौ बिक्रि खालामबाय जों सानसुमा खुंगुर बिश्वनाथनि बेबायदि आसा खालामाखैमोन बेबायदि लुगैयाखैमन जे बिथाङा जिहेतु बर'नि गेजेराव फार्स्ट सुक्ति खालामनाय बिएसपि सुक्ति बेबायदि सुक्ति खालामनायनि मानसियानो सोरबा पलिटिशियान दुर्नीति परायण भ्रष्टाचारी बेबायदि पलिटिशियान बेजोंनि आखाइजों बिक्रि जागोन बेखौ जों सानाखैमोन आरो सानसुमा खुंगुरा दिनै जे खामानि मावदों दालालि खामानि मावदों बियो बर' रायजोफोरनि थाखाय बिथाङा बे खामानिखौ सोरखारियो जे बिथाङा पावार लुबि खेमता लुबैग्रा सासे बेक्ति थांनाय बोसोरब्रै बोसोरबासो जों बेखि दुलाराय बर' फरायसाफोर एनडिएफबिआ जि सोमावसारदों बेयाव बोसोरसेसो बाहागो लादोंमोन बेनिफ्राय जेतिया थांनाय 2012 मायथाइयाव बिथाङा पार्लियामेन्ट इलेक्सन टिकेट मोनासै लोगो लोगो जोंनिफ्राय गारना खारबाय आरो दिनै हाग्रामा महिलानि दालाल हिसाबै हाग्रामा महिलाजों बायजानानै दिनै हाग्रामा महिलानि मावख'फोरजों खामानि मावदों बेखौ जों लुगैयो आरो जों सोंखारियो दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि समाजाव सानसुमा खुंगुर बैसोमुतिया सासे इरिलेभेन्ट आरो मेया थांनाय दावै बिथाङा जोंनि बर' पलिटिक्सनि थाखाय बिथाङा नाजावथाव गनायथाव नङा आरो बेखायनो बिथांनि बाथ्राखौ रायजोफोरा खोनासंनाय अबस्था गैया जों बेनिखायनो सानसुमा खुंगुर बैसोमुतिखौ बिथांखौ जों मुगैदों बिथांनि खामानि बिथांखौ मुगैदों आरो बिथाङा जों खावलायदोंसो जे बिथाङा हाग्रामा महिलारि बायदि मुगैथाव समाज बिरोधी भ्रष्टाचारी नेताजों बायजानायनिफ्राय गावखौनो जाहाथे बासायो जे गावआ जे सासे बर' मोनसे समनि बयजोंबो गनायजाथाव मानसि बे इमेजखौ जाहाथे बिथाङा हाग्रामानिफ्राय गोजान खालामनानै लाखियो बेखौ खावलायदों आसामनि सुबुं सावस्रि मिनिस्टार बियन दैमारि आरो बिथाङा नोंथांनि जि समस्ति भैरबकुन्द बे भैरबकुन्दआव गोबां रायजो राजाफोरा गोग्गो दै मोनाखै बे बेबस्थाखौ खालामनायाखै मा बुंगोन रिहन दैमारियाथ' मन्त्रि हिसाबै लोंनाय दै होग्रा मन्त्रि हिसाबै 10 बोसोर जाबाय आरो बे 10 बोसोराव बिथाङा थिग मथे खामानि मावनायब्ला मोनसेबो गामानिया गोग्गो दै मोनालासे थानाय नङामोन खिन्थु दुलाराय उदालगुरि समस्यायाव गावनि समस्यायाव मालाय समस्यायाव मावदामा गावनि समस्यायाव बिथाङा मावनांगोन दिनै गावनि समस्यानो थांनाय 10 बोसोरनि गेजेराव मोनसेबो वाटार प्रजेक्ट साक्सेस जायाखै रावबो बिथांनि प्रजेक्टनि गेजेरजों गोग्गो दै लोंनो मोननो हायाखै बिथाङा थांनाय 10 बोसोरनि जे मिनिस्टार जाबाय
लोंग्रा दै होनायनि मिसार टोटाल फेलार जादों आरो बेनिखायनो जे रायजोफोरखौ खावलायदों जाय मानसिया 10 बोसोर मन्थ्रि जानानैबो गावनि समाजनि मानसिफोरनो गोग्गो दै होनो हायाखै बेबायदि मानसिफोरखौ जेन पलिटिक्सनिफ्राय बिदाय होनांगौ आथिखालाव जों रायजो राजाफोरा गोजान जाबाय दिनै बिपिएफनिफ्राय आरो रिहान्जानिफ्राय गोजान जानायखाय बिथाङा दिनै हर हाबनानै रायजोखौ फैसा रानदों आरो फैसानि गेजेरजों रायजोखौ बायदों जादों खिन्थु रायजोफ्रा एसेबां सस्ता नंलिया रावजोंबो बायजाग्रा फानजाग्रा बेबायदि बेसाद नङा रायजोफ्रा बिबेकबान रायजो आरो बेनिखायनो एबारनि बिसायख'थियाव रिहन बिबारखौ रिजेक्ट खालामनो बे बाथ्रा